Hello guys, welcome back my channel. Ang nोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय. आं दा नै नावकाटा पार्कआव दङ. सुक्लाइ पार्क बुंनाय पार्क. नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. मोनसे फिसा भिडिअ जागोन बे सुक्लाइ पार्कनि. बेयो जाबाय जिरायग्रा जायगा. नै बेनो सुक्लाइ पार्कनि हालचाला. दासान्दि लकडाउननि थाखाय मा जाना दङ नै साफा खालामनायबो गैया. हाग्रा बंग्रा जाना दङ. गासैबो गिथावनासो. बेनो जाबाय सुक्लाइ पार्क नावकाटानि. ओमफ्राय नै थिं दङ जायगा जिरायग्रा. ओमफ्राय नै मा होनो इखो जिरायग्रा जायगा बेबो खालिसिना. बिथिंबो दङ सासे सानैल' मानसि फैदों खिन्थु हाग्रा बंग्रानि थाखाय गाज्रि नुदों. नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ. बिथिंबो दङ जिरायग्रा जायगा हाग्रा बंग्रा गासैबो. लकडाउननि थाखाय जोबोद हाग्रा बंग्रा जानानै दङ बेवहाय. नङाबाथ' मोजाङानोमोन. नोंथांमोना नुदोंमोन नै मानसि थाबायग्रा लामायावबो हाग्रा बंग्रा रज'नो हमबाय. नै बिथिंबो हाग्रा बंग्रा रज'नो हमबाय. लकडाउननि थाखाय मोजां थासारि गैला. बेनो जाबाय मोनसे नावकाटा पार्क. जेबो मानसियालाय जायोमोन खिन्थु हाग्रानि थाखाय मोनसे गैया. नै जिरायग्रा जायगाया बिथिंनि हाग्रा गोजा. सुक्लाइ पार्क बुङो बेखौ. नै नोंथांमोना नुनो मोन्दों नै मानसि थाबायग्रा जायगायाबो हाग्रा बंग्रासो. बेवहाय माबायदि गिदिंफैयो मानसिफ्रा हमना मोनाखै. नै बिफां लाइफांफ्राथ' जोबोद मोजाङानोमोन नेचारेल खिन्थु मानसि थाबाय थावथाव आरोना. नै नोंथांमोना नुनो मोनदों नै जायगाफोरा जोबोद मोजां. नै बिफां लाइफां समायना नोंथांमोनाबो मालाबाफोर नावकाटाफोराव फैयोबा नायनानै थांबाय. रास्ता जिङावनो जोंहा सुक्लाइ पार्क बुङो बेखौ. मोजां मोनो बेखिनिया जायगाया. जिरायग्रा जायगा दङ बिथिं आरो नायनायजों थांनोसै जों. बे जाबाय जिरायग्रा जायगा. आरो नै मा बुंगोन बेखौ दा थांगोन बड'फा इउएन ब्रह्म नायलानै जायगा बिथिं. बड'फा इउएन ब्रह्मनि मोनसे मुसुखा सावगारि दङ. बिथाङा बेयाव सायाव थांनाय जोङो नोंथांमोना दिन्थिगोन सानिफ्राय सुक्लाइ पार्कनि भिउखौ. एबा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ. जेबो कोई बात निकल जाए मुश्किल जाए वाव बिराद मोजां नांदोंना. नै बेनो जाबाय सुक्लाइ पार्क. बिथिंबो दङ नै बर'नि बिफा बड'फा इउएन ब्रह्म बार्थ 31/03/1956 डेट 01/05/1990. नै बेवहाय दङ नै सुक्लाइ पार्कआव गोजौआव. आरो बेनिफ्राय साइडथिं मोनसे दंबावो नै हरखाब नार्जारि बार्थ 01/03/1968 डेट 18/12/1998. नै बे जाबाय हरखाब नार्जारि. बेबो बड'फा इउएन ब्रह्मजों लोगोसे जयैनो मुसुखा बानायनाय दङ बेवहाय नावकाटा सुक्लाइ पार्कआव. आरो बिनिफ्राय नै बे साननिफ्रायनो भिउ बिथिंगाले हाग्रा बारि गोजा जाना दङ. नोंथांमोना फैनानै नायफैबानो जाबाय. हाग्रा बारि गासैबो साफा खालामनाय गैया. जोबोद गिथावनासो जाना दङ पार्कआनो. जानांदोंना फैनानै खिन्थु हाग्रा गोजा. भिडिअ खालामदो दे. नै बिथिंबो दङ मोजां. सांनिफ्राय itu ya mama dong naik nih. जब कोई मुश्किल पड़ जाए वाव कितना अच्छा है.
नैबेनो जिरायग्रा जायगा बिथिंबो जिरायग्रा जायगा सोरबाफोर फैनो गोसो दङबा नावकाटा सुक्लाय पार्कआव फै आरो इन्जय लाफै बे हाग्राबारि पार्कआव नोंथांमोना नायलांबाय था आरोबाव मोजां मोजांनिफ्रायनो नुबावगोन आरो सिङाव थांनायदो जोङो नै बिथिंबो हाग्राबारि सिङाव जिरायग्रा खथा corona नै बिथिं दङ आरो बिथिंबो नै आरोबाव बहुत जिरायग्रा खथा दङ बेवहाय नोंथांमोना फैनानै जोबोद इन्टारेस्टिं नांगोन आरो नोंथांमोना हाग्राबारिनि थाखाय एसे बोरैबाबो मोननो हानाय फैनानै नायफै बा बेखिनि मोजां साफा खालामग्राबो गैया नैबे आरो मा होनो रास्ता जिं ओमफ्राय गथ' गोरलैफोरबायदि मा ज' जागोन र' नोङो बेवहायनो जों मोजां खालामफैनो हागोन नै नोंथांमोना फैनानै बेवहाय थबस्र' जानो बानाय खिन्थु जोबोद मोजां इन्टारेस्टिं बिथिंबो खालामगासिनो दङ आंबो खालामगासिनो दङ नै नोंथांमोना फैनानै फै या Mana? Border, desa bahasa ini border. तो लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना आरो भिडिअखौ दिनै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोरनो। सो फ्रेन्ड्स दिनै भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय।